Ayang, lihurin. Mana joma. Ada itu kia? Oi. Serep. Agor. Kono mama Arjun. Nebe bihaवफोर गिदिर बिहावफोर उन्दै दिनैहाय बैसागु जोबनायनि एसे होनोसै आंना नै मेंगो मोजाङैनो आं बैसागु खुंनोसै नैबे बिबोनां सासेयाव नैबे आयं जायो बिबोनांनि फिसाजो नैबे बिसालथे बे सासेया जाहैबाय बिखुनजो हनै थ' दा खोन्थागोन ने दे ओइ लागाव बे सेराव मा लागाव टिं टिं सेराव লগত টাচ কৰিছ নেকি दे खा सेरे या देखो की कोई रे बाप रे बाप ये खाटी ना खाटी मोहर दो बोले को ना नैबेनि जाबाय अरिजिनेल जौ होननाया नैबेसो आरो जौ बोले कोई ना है ये तो जौ दा बिया सेरेप नैबे जाहैबाय बियावफोर बोरै खबरफ्रा एसे खोन्थादो दे बैसागुनि एसे मोजां खबरफोरखौ खोन्था बोरै थांखो बेसां मोसाखो बे बैसागुआव आरोखि जानानै दा नोंसोरो बिबौ गोजा जाबाय नालाय नङा होमबा ओंखायनो बैसागुनिबो जाहैबाय प्लास बैसागुनिबो जाबाय बेनिफ्राय मेट्रिक पासबो जाबाय आरो बैसागु मेट्रिक पास बेफोरखौ लाफानानै दा बे गासिखौबो ज' लाथुमनानै दा दिनै बे पार्टिखौ खालामनाय जाबाय आरो दै बिदि आरो बर' मिडियाम नैबे हालपति नैसो बिहावफोर बिखुनजोफोर नैबे एकदम गासैबो बिहाव सासे होगासिनो खनायाव बोहाबगासिनो दङ आंनि होदो दे आंनि बथलालाय गंसेया ज' जालायनोसै गोथाव जादो दे हालपति এনেকাই তো দেখা পাই কিনি খা না যিমান পাৰি খাই থাক টেনচন ল'ব নালাগে गोथाव दे बिहावफोर जादो गोसो बायदि जाना हो जै बैसागुनि बैसागु बिदायबो जाहैबाय लोगोसे मोखां गन्थं नुलायनाय गासिबो मोखां गन्थं नुलायलायबाय दे बिहावफोर दे जादो दे दे भूमिका भूमिका
ini gede pada दै गिलास होआखै भूमिका भूमिका কি খাইছা ভাত খাইছা না নাই খাই আছা সঁচা না বাবাই কৈ দিছে পাপৰ দিকে পাপৰ খাইছো Sirap. Oi, itu apa nih? Palu. Ayang, lihat ini. Ini ada yang belum sampai deh. बे जाहैबाय जोंहा बिखुनजो बिहाव सिया दंखान खामाना नों ज' दे नों ज' दे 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 अ सानैबो ज' खामानियाव ओइ नों मबाइल गिदिं हादो बे जाहैबाय बिहाव बिखुनजो जाहैबाय आंनि बिसोरो मामा ससुर नैबे जाहैबाय बिबोनां जाहैबाय आंनि बिबोनाङाबो बिदिनो सनमान लाबाय बिसोरबो जाहैबाय बिहाव बिखुनजो दानि बैसागुनि मुङाव बैसागुनि मुङावबो प्लास फिसौला मेट्रिक पास जानायनिबो सनमान लानाय जाबाय बिहाव बिखुनजोनिफ्राय दा नोंथांमोना नै नुगासिनो दं बेबायदि आरो बिदिनो आरो नैबेबो जाहैबाय बिबोनाङाबो बिदिनो सनमान लादों नै एखे बेबो बिबोनां आरो बेयो जोंहा आयं फिसा मोजाङै फिथाइ थायहोनो हाबावगोन आं बेखौ मिजिंथिनाय थाबाय इसोरनावबो आर'ज गाबनाय थाबाय आरोखि नङा होमबा बिहावफोर बिखुनजोफोर बेनिफ्राय दा नै बिखुनजोमोनहा ओंखाम जागासिनो दं नुगासिनो दं অলপতে এইপিনে দেখাই দি না ভাত খোৱাটো অলপমান মই আৰু এইপিনে কৈ আছোঁ ভাত খোৱাটো बेनिफ्राय पार्टिखौ डाइरेक्ट हेड अफिसाव फैनानै जाहोफैबाय हेड अफिस होनना बुंबा बिहावमोननाव बिखुनजोमोननाव फैनानै डाइरेक्ट ओंखाम जाहोफैबाय आरोखि हेड अफिस होनजाया होमबा बियो हेड अफिसाव ओंखाम जाहोफैबाय आरो बेलेगाव बबाव जाहोनो नङा होमबा देनांहाय आरो जुदि मोजाङै मोजां इसोरा